खुलुमबाय दिनै 29 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ नोंथाङा जुदि एसबी बड निउज चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयारबो खालामनानै होनो हागोन आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो दिनै रबिबार जुलि जाखांनायनि उनाव दिनै जुलिनि रिसेपसन जानो गोनांमोन अदेबानि जुलि जागोदान हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बोर सारस्रिनो थाखाय गोबां आलासि फैनो गोनांमोन नाथाय सुबुंनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि जुलिनि रिसेपसननि सानसे सिगांनो उन्दुबाय थानायावनो जिउ गोमाबाय हौवा गोदाना बे दुखुनांथाव जाथाया चिरां जिल्लानि बिजनियाव जादों थांनाय बृहस्पतिबाराव चिरां जिल्ला बिजनीनि बिष्णुपुर उलुबारियाव जुलि जाफैदोंमोन सासे आइजोआ आरो बिथांमोननि रिसेपसनानो दिनै जानो गोनांमोन नाथाय जुलि जानायनि उनावनो आरो रिसेपसन जानायनि सानसे सिगांनो उन्दुफुबाय थानाय समावनो रुंसारि जादों हौवा गोदाना जायनि जाहोनाव नखराव रंजानायनि थासारि जानो नागारै दुखुनिसो बाना बोहैदों नखरनिफोरा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला हौवा गोदान राम माजुमदारा उन्दुफुबाय थानाय समावनो हरखाब बेरामाव गोग्लैदों बेनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ थैबाय होननानै डक्टरा फोसावदों जुलिनि उनावनो जिउ गोमानाय जाथायखौ लानानै नखरनिजों लोगोसे बाय बाहागि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों फिसाजोनि जिउ गोमानायखौ सहायनो हायैयाव रुंसारि जाबाय जोनोमगिरि बिमायाबो थांनाय दान मोनथाम सिगां नावकाटा जाब्रांपारा गामिनि सात्रिनि बसुमतारीखौ गावथाग्रा खथायावनो गोदोनायाव दौलें आलायनानै थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जादोंमोन बे थैनाय जाथायनि आन्दोआव गुबुन सुबुंनि आखाइ थानो हागौ होननानै नखरनि सुबुंफोरा दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन नाथाय बिनि बिजिरनायखौ दिनैसिमबो मोननो हायाखै सात्रिनि बसुमतारीनि नखरनिफोरा नाथाय दुखुनि खोथा फिसाजो थैनाय जाथायनि थार बिजिरनायखौ नेबाबो मोनासै जोनोमगिरि बिमाया जाथायनि सायाव सात्रिनि बसुमतारीनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाजो सात्रिनि बसुमतारीनि रुंसारि जानायनि उनावनो जोनोमगिरि बिमाया जोबोद दुखुआव दंमोन गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों सि दानानै फिसाफोरखौ फोरोंदोंमोन आरो रोंखा राखा जानानै हरखाबै जिउ गोमानायखौ सहायनो हायाखैमोन बिमाया जायनि थाखाय गोबां दुखु जादोंमोन आरो मोजाङै साननो हनो हायै जादोंमोन होननानै फोरमायथिदों सात्रिनि बसुमतारीनि बिफाया लोगोसे न'आव रावबो गैया आरो फनाव रायज्लायनो रावबो गैला बेफोरखौ लानानैबो गोबां दुखु जादोंमोन सात्रिनि बसुमतारीनि बिमाया बेनि अनगायैबो गोबां खस्थ'नि गेजेरजों सि दानानै बिथाङा माखासे सुबुंफोरखौ फोथायनानै बाखियाव सि जोमखौ हरदोंमोन नाथाय रांखौबो मोनफिनाखै जायनि थाखाय गुबुनाव दाहार लानो गोनां जादोंमोन बेनि थाखायबो गोबां साननायाव गोग्लैदोंमोन आरो मोजाङै साननो हनो हानाय जायाखैमोन जायनि थाखाय हरखाब रङियानि देहा फाहामसालियाव थिसनथाय होनो गोनां जादोंमोन बेनि उनाव बायहाटानि गुबुन मोनसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन नाथाय बिथाङा हरखाबै रुंसारि जालांबाय होननानै फोरमायथिदों सात्रिनि बसुमतारीनि बिफाया जायनाखि बेफोरबायदि गोबां जाथाय जालांबाय बेनिखायनो फिसाजोनि थैनायनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव जाहाथे बिजिरनायखौ मोनो बिनि थाखाय खावलायो आरो बिजिरनाय मोनब्लासो बिमानि जिउमायाबो गोजोन मोनगोन होननानै फोरमायथियो सात्रिनि बसुमतारीनि बिफाया मख'नो गोनांदि सात्रिनि बसुमतारीया कटन इउनिभार्सिटिनि फरायसामोन कटन इउनिभार्सिटियाव एमए फोजोबखांनायनि उनाव गुबुन मोनसे सोलोंथाइ लाफुबाय थानाय समावनो गावथाग्रा खथायावनो दौलें आलायनानै थैनाय थासारियाव बोखांनो हादोंमोन बिथांनि गोथै देहाखौ चिरां जिल्लायाव हानजा जिनाहारि खालामनो नाजानाय जाथायखौ दोनखोमानायनि दायाव चिरां जिल्ला बेंटल पुलिस आउटपस्टनि असिखौ एरेस्ट खालामबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल हालामाव जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय जानानै थांदोंमोन बे जाथायखौ लानानै बेंटल पुलिस आउटपस्टआव अजद होफैदोंमोन आइजोआ नाथाय साब इन्सपेक्टर अफजल हुसैना जाथायनि सायाव मोजाङै बिजिरालासे दुथांफोरनि जानानैसो खामानिखौ मावदोंमोन जायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय आरो थार बिजिरनाय नांगौनि थाखाय खौरां बिजोंनि सेराव फैदोंमोन आइजोआ बेनि उनाव चिरां जिल्लानि एसपि प्रानजित बरानिसिमबो थांदोंमोन बेनि उनावनो बे जाथायनि सायाव गोख्रों संदाननानै गावनि बिबानखौ मोजाङै मावालासे दुथांफोरनि जानानै खामानि मावनायनि थाखाय साब इन्सपेक्टर अफजल हुसैनखौ गिबियाव सासपेन्ड खालामदोंमोन बेनि उनाव दा एरेस्ट खालामबाय बिथांनि अनगायैबो हानजा जिनाहारि खालामनो नाजानाय सास्निनि मादाव साथामखौ पुलिसा हमबाय मुंफोरा फारियै गुलजार हुसैन पबित्र राय आरो गणेश राय गुबुन साब्रैया खारखुमानानै दं होननानै खौरां मोननाय जादों क'क्राझार जिल्ला बेंगिरिया ग्रेड 4 साख्रि मावग्राखौ बुनायनि अजद सिगांदों क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखानि बुनायनि थाखाय फाहामसालियाव
फाहामथाय लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दीपक दासआ। दीपक दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला डिसि बर्नाली देकानि गासै जानाय लोंनायनि खामानिखौ बिथाङानो अदेबानि दीपक दासआनो नोजोर लाखियो। जाथाय जानाय सानखालिबो डिसि मेडामा मोनसे मिटिंनि थाखाय 4 रिंगायाव अफिसनिफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उनाव 4:30 रिंगायाव अफिसाव फैफिनदोंमोन। फैफिननाय समाव डिसि मेडामा गावनि गारियाव थानाय टिफिनाव लाबोनाय ओंखाम ओंख्रिखौ लाबोनो बिथोन होदोंमोन। बे लेखायै बिथांनि बेगजों लोगोसे टिफिनखौ लानानै फैदोंमोन। नाथाय टिफिनखौ बेगाव सोनानै लाबोआलासे लांदाङावनो लानानै फैनायखौ रागा जोंदोंमोन डिसि मेडामा आरो मानो थाखाय खुलाय लानानै फैदों बेनि सायाव सोंथि खालामदोंमोन। बेनि उनाव गारियाव जेरै दंमोन बेबायदिनो लानानै फैदों होननानै फिननाय होनायनि उनावनो टिफिनाव थानाय ओंखाम ओंख्रिखौ मोदोमाव सारलानानै होदों होननानै अजद होदों दीपक दासआ। बेनि अनगायैबो बुनायनिबो अजद होदों दीपक दासआ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि डिसि मेडामनि बुनाया बेयो गिबि खेब नङा, बेनि सिगांबो बुखांबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बुजानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायावबो डक्टरनि प्रेसक्रिप्शनखौबो होआखै होननानै अजद होदों। बेनिखायनो बेफोर जाथायनि सायाव बिजिरनायखौ नांगौनि थाखाय दाबि दैखांदों दीपक दासजों लोगोसे बिथांनि नखरनिफोरा। फिसा फिसा साख्रि मावग्राफोरनि सायाव बेबायदि मोदोमाव आखाइ होनो सोर मोन्थाय होखो होननानै सोंथि खालामदों डिसिनिसिम दीपक दासनि फिसाजोआबो। लोगोसे बिफा दीपक दासआ माबा मोनसे जायोबा बेनि गासै दायानो डिसि मेडामनि जागोन होननानैबो बुंथियो फिसाजोआ। इन्डियान एयारफोर्सनि गंनै फाइटार जेटआ क्रेश जादों, जायजों सासे पाइलटनि जिउ खहा जादों। ट्रेनिं लाफुबाय थानाय समावनो सुख'ई Su-30 आरो मिरेज 2000 फाइटार जेटआ मध्य प्रदेशनि मरिना ओनसोलाव क्रेश जादों। गंनै फाइटार जेटनि मादाव गंसे फाइटार जेटआ मरिना ओनसोलनिफ्राय 100 किल'मिटार गोजान राजस्थाननि भारतपुराव गोग्लैहैदों। बे जाथायावनो मिरेज 2000 नि पाइलटआ जिउ खहा जादों आरो सुख'ई Su-30 नि सानै पाइलटखौ रैखा खालामनो हादों। NSCN हाथियार लाग्रा आफादनि आखायाव आसाम राइफल्सनि गोबां जवानफोरा थानो गोनां जादों। मोनसे भिडिअ भाइराल जादों। गोबां जवानफोरानो हाग्रायाव NSCN हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरजों बेंखन जानायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों आरो माखासे खोथा सोंनाय फिननाय लानायखौबो भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। जाय भिडिअआ भाइराल जादों, भिडिअनि बायदिब्ला हाथियार लाग्रा आफादा बे ओनसोलखौ गावसोरनि हा आरो गावसोरनि जुरिसडिक्सनसो होननानै बुंनानै लानायखौ नुनो मोननाय जादों आरो जवानफोराव माखासे सोंनाय फिननाय लानायखौबो नुनो मोननाय जादों। माखासे जवानफोरखौ हगार हरफिनदोंबाबो माखासे जवानखौ दासिमबो हगार हरफिनाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों आरो NSCNनि सोद्रोमाफोरजों बेंखननानै दोनजानाय जवानफोरखौ आसाम राइफल्सनि 33 जवान होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला हाग्रायाव लामा आन्दायनायनि थाखायनो आसाम राइफल्सनि जवानफोरा NSCNनि सोद्रोमाफोरजों बेंखन जानो गोनां जादों। रोजा रोजा फिसायफ्रा फैगौ 5-6 दाननि गेजेरावनो एरेस्ट जानो हागौ। दा समा जुलि जानायनि बोथोर। बे जुलि जानायनि बोथोरावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुलिनि सायाव दासान्दि माखासे बिबुंथि होगासिनो दङ। बिथाङा फोरमायथिदों दि रोजा रोजा फिसायफोरा फैगौ 5-6 दाननि गेजेरावनो एरेस्ट जानो हागौ। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो 18 बोसोर बैसोनि गाहायसिननि हिन्जावसाफोरा गथ' जोनोम होनायखौ होबथानो थाखाय सोरखारा गोख्रों थांखि लाबाय आरो रोजा रोजा फिसायफोरा फैगौ 5-6 दाननि गेजेरावनो हमजानो हागौ होननानै फोरमायथिदों। खायसेया जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानांनो हागौ होननानैबो बुंथिदों बिथाङा। मानोना आयेननि बायदिबा 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसा गथ'खौ जुलि खालामोब्ला जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानो नांगोन आरो 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ जुलि खालामोबा 2 बोसोर जोबथेसालियाव थानो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सापाकामारनि बोरसि दैमायाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। गोथै देहाखौ बोखांनो हानायनि उनाव सिजौ खेरखातारिनि होननानै सिनायनो हानाय जादों। बिथां सिजौ खेरखातारिया बाक्सा मैनामाथा गामिनि थागिबि। मख'नो गोनांदि माखासे सान सिगांनो मानास माहारियारि हाग्रामायाव नावजों बेरायनो थांनानै फैफिननाय समाव नाव बेलथायनायनि जाहोनाव गोमानानै दंमोन सिजौ खेरखातारिया। SDRFनि हान्जाया गोबां नागिरदोंमोनब्लाबो बिथांनि गोथै देहाखौ मोननो हायाखैमोन। नाथाय दा बिथांनि गोथै देहाखौ सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सापाकामारनि बोरसि दैमायाव मोननो हाबाय। मोनसे फोसावनाय। गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय
नोंथाङा मटरसाइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटरसाइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटरसाइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।